Wow. Hi Ada. Hi. Hi. Ada. Ay! Mana Tuh, ada? siapa itu? Angsu Ada. Nोंसो आरो आंहा बायदिसिनासो नाहरलाबायदों मा बायदिसिना नों नाहरनायथिंसो हनै खुमब्रा फिथाइसो दङ बेखौनो नाहरदां खावनानै फानखुमाहैनो खावनो आरो फानखुमाहैनो माथ' मा बाथ्रा जाखो बेलाय बाथ्रा नालाय बाथ्रा आरो आंसो थांनाय फैनायनि नायखुमाबाय थायोमोन जानाय नंला बेजोंनो लोगो जानांसिगोन थाबैनो मा सानबाय थाखो होमबा बियो फाग्लि आं बायदि सिखाव नङाथ' र' लोगो जानांसिगोन या मानो बिदि खुसि जाखो नोंलाय हे नोंलाय नों खिन्थाग्रोदो नोंजोंसो लोगो जानो सानदोंमोन आं आंबो बेखौनो सानदों ओमफ्राय मोनसे खोथामोनलै मा खोथा नों रावनोबो खोन्था होननानै बुंग्रोखो दे माखौ खिथाया होननांगौ मा खोथा नों रावनोबो खिन्थाया होननानै बुंग्रो दे मा खोथा नों बुंग्रोना खिन्थाया होनब्लानो खिन्थागोन आं आच्छा दे खोन्थाया बुंदो नों खिन्थाया होनबाल' जानाय नङा समाय खेरा लानांगोन दे जागोन जेखौ बुङो बेखौनो लागोन दे होमबा बुंदो आं बुंनाय बुं आं थैनानै थांबाबो खिन्थाया होननानै बुं नोङो आयौ मा समाय बेलाय थोद लायाबा लाया बुंलै लायो दे बुंसां आं थैनानै थांबाबो रावनोबो खिन्थाया आच्छा नों सिखाव खावनो हागोन ना हाया सिखाव एलाय माथो सिखाव खामारसो आं बिदिनो सानखाथारदोंमोन थाइसआनो बिदिनोखा मा सानखो हागोन ना हाया थाबैनो बुं हायो दे ओमफ्राय खिन्थु समान राननांगौ समान राना मम' जानोसो बायदिसिना खावनानै फानहैनांगौ आयौ आं बायदिथार माथो ओमफ्राय मा बुस्थु दं खावनो आयै जाम्बि मा जोबदों नाहरलाय बै जिनिसखौ नुबाय दा बबेखौ ना बै खुमब्राखौसो होनदों औ माखौथो होननो सानखो नुखाथारनानै सोंब्लाबावो ओमफ्राय सोर फाननांगौथाय सोर फाननांगौ नों हिनजाव नालाय नों फानगोन आं खिथुआव थानानै नाहरबाय थागोन नों फाननो हागोन ना हायाखै जायो खिन्थु थाइबा बारा होनांगोन बारानि खोथा गैया बेवहाय ओमफ्राय नै खोनासं आर मा जालायखो आंथ' माबा नोंखौ गामिनिबाबो सिखाव होननानै मिथियामोन आरो नोंबो आंखौ सिखाव होननानै मिथिखायामोन बेखायनो थैनानै थांनायनि सिगां नोमा नोमफानो सिखाव होननानै दा खिन्थालांखा आंबो खिन्थालाङा मिथिबाय जागोन दे बांद्राय बुंनांला थांसैथ' थायद्र' मानसिफ्रा मोजाङै नाय लामाजों सोरबा फैनो हागौ जेबो नङा आं दं हौवाखि एथ' गियो नोंबो आंबो सेंग्रा सिख्लासो नालाय ओंखायनो बारियाव जों सानैखौ सोरबा नुबा हमनानै हाबा होद्ला जानो गिनांगौ ओंखायनो रावजोंबो दानुजाखा मिथिबाय देलै दे सोरनिबा राव खोनाबानो जस्लंनानै थागोन आं दे होमबा फैदो आयौ मा लांनो फैखो बिसोरलाय बेयावलाय बिसोरथ' लादुरिजों हायथाजोंसो आंखौथ' सिखाव सानखासिगोन र' लोगो जाफ्लानां लिंग्रि जाखागोन आं बिसोर फैबा बिसिनि खाथियाव ओरै जाफ्लाखागोन आं लागाव ओइ आदा बै ना दांगे नङा होनदो बबे बैयोलै बैथिं नङालै बैलाय हनै बैलाय सिद्दा नाहर हनै सिद्दा नाहर ए नङा माथो मालायनि बारियाव लेंग्रि जालाबायखो बेलाय जानो गाबज्रि हरलाय आदा ओइ नानांगे सेंनाय नङा बे आदा बाराबा खिनोसो फैखाथारदोंदां बेलाय बोरै मालायनि बारियाव खिनो फैनांगौ जाखो एथ' लुवार बारियावलाय गावसिनावनो फायखाना दंखायो फायखाना दंबाबो बारा फायखानायाव खिया फायखानायाव खिग्ला जोबोसोनो बेखौथ' आं मिथिखागौ बेखौ फायखानायाव खिनो रोङा होननानै दासिमबो सिख्ला देरनानैबो खिनो रोङा
आरो खिनो फैनायाबो मालायनि बारियावसो खिनो फैबावो आया बावदोंसो बिसिना फायखानाया खि बुंबायनो खिजाला आयु एफा माहाजोनानो दाबो फायखानाखौनो गोदान बानायफिननो हायाखिसै आरो बिस्रा खि बुंबाय नालाय थाब थाब बानायनानै लाफिनबानो जायो होद बेफोरखौ बाद दोनदो थौ थांसै र' नङा ओमफ्राय बे खिनो फैनाया बेयाव मा खालामबाय थाखो होनबा थै दा बेलासियाव मम' मोनजागोन ना आसा खमलै थौदो खाथियाव थांसै माबा खुमब्रा फिथाइखौसो खानो नागिरबावबाय हनै सिखावसो खान्दां जोंबायदि मानसियानो नंगौबोनदां बारा बिसास गैया बेजों थ' मोजां ज' जानानै फानहैसै होनबालाय ओइ नादांगि आइ सोरसो होनबावबाय जोंखौ सिनायासै आरो गामिनिखौनो दुगिगि मा खालामफैदों नों बेहाय ओमफ्राय नादांगि सिनाया जायो नामा नोंसोरखौनो लादुरिजों हाथाजोंखौनो सिनायदोंबालाय मानोथो सोंफ्लाबावखो नोङो एन्जर सिखा हाथाय बागदावनायजों बावनायखौ नुवाखै नुखाबावदोंसोमोन आं नोंसोरखौ नुखादोंबा मानोथो बागदावबावखो नोङो जानो दाबो खिनानै ओरैनोसो थाखादों बे सोर खिया जानला मोनला होनो बेयाव खिनो फैयाखै आरो नोङो ओहो आं खिनो फैयाखै आंहा आथिं लेंग्रि जानायखौसो फ्राद मोननायनि थाबायफैदां नङा माथो बे फिथाइखौ खाहांहांसो नुहुरा जोंलाय औ दाबो लांनो नागिरखाथारदोंसोमोन बे लांनो नागिराखै बे खानायदोंसोमोन माबा ओमफ्राय मा माबा बेलाय जानो मानसियानोथ' जोंनि गामिनि नंगौना नङा जाखो बेबो जों बायदि नङाथ' सिखाव खाथारसो बियो आं बायदि सिखाव खाथारसो बिसोरबो दाबो नायनायाव सिनायखायो बे खुमब्रा फिथाइखौ खावनो फैयाखै बिसोरो मोना माथो जुदि बेबो जों बायदि सिखावबाथ' जों गामिनिफ्रायनो साथाम जाखाबाय सिखावानो जारलासो जागोनहाय आच्छा आं साननायाव जों साथामबो गोसोआव माबा माबि सानलागासिनो खोमा ना आच्छा नादांगि नों मोनसे समाय लानो हागोन नामा मा समाय बुंलाय आच्छा नादांगि नोंखौ नायनायाव सिखाव बायदिसो नुलायलांबायलां औ सिखाव बायदिसो नुखाथारबायहाय मा नुनो बेलाय सिखाव बायदिखाबा सिखावानो खान्दां ओइ नादांगि आबै जांगि नों मोनसे समाय लानो नामा लागोन दे बुंलाय माबायदि समाय बि बुं दे आं बुंनाय दे बुंलाय आं हाबा जाबाबो फिसायनो उन्दुनाय समाव खिन्थाया बोरैबा जुदि खिन्थाफ्लांबाबो बोसोरफ्रोमबो एग्जामाव फेल जाबाय थाथों आं होननानै बुं आयु माबायदि समाय लानो थिनखायोलै माथो देन्जारथार आदा नों माथो नंखो नों लायाबा लाया बुंखालै लोगोखौनो जामारनांसिगोन बे खुमब्रा फिथाइनि थाखाय दावराव जानानै लाब गैया ज' जानानै मम' जानायनि गोनांथि दङ है लोगो जानोसां मा सानखो लायोना लाया लायो नोंसोर दा बे खुमब्रा फिथाइखौ खावनो थाखायनो समाय लानो थिनखादों बेखारनो हमनो हाखाजोबदां नोंसोर बुंनायावनो लासै 1 2 3 मोजां खोनासंदो आङो हाबा जाबाबो उन्दुनाय समाव फिसायनो जेबो खिथाया आरो बोरैबा जुदि खिथाफ्लाङोबा ना आङो एग्जामाव बोसोर फेल जाथों जाबाय दा बरिया वाव हामारसो फाग्लिया समाय लानो हाया जायो मम' जानायनि सिमां दङ माने र' मानसि नाहरनाङा ज' जानायनि मोनसे समाय गिदिर लाग्रोनांगोन ना आयु आसोलसो मानसिया साथामबो खोमा हमनानै समाय लानांगोन ओरैबायदि गिदिर जागोन समाया खोमाया हम आयौ मा जिउ बेलाय बागदावनायखौ नुवाखै सिरि था सिरि थांखाबाय मा खुथ्रु खाथ्रा होनबाय थादों दे ना सोरबासो दं नामाथाय ओइ बारियाव सोरबा दं नामा सोरबा दंबा खारखा नै नङाबा थांगौ खारनांलालै जोंखौ मोनखानाय नंला बियो बिराद मोनबाय मोनखानाय नंला जों बिदि खानानै जेबो जाला नै मोनसे आइडिया लामा थाबायनानै लामायाव मोजां नोजोर हो मोनथिबाय सोरनि फैसा गदों सोरनि मा गदों खननानैबा फानहैगोन फैसा मोनबा बेजों ज' राननानै जागोन जायो आइडिया थ' होनबा जुरिनोसै थौ हे नादांगे लादुरे नै सोरनिबा फैसा गनाय मोनबायबो बाहा बेलाय आयौ आया मालाय मोननाय
हट फैसा मानो सिखावखो आंसो मोनदों नालाय आं लागोन हट जेबो नङा मोनजाबानो जाबाय थौ आंसो मोनदों मोनसे बारा मोनजायाबासो आंहा हाट थौलाय जिखुनु आं जाग्रा दङ नै मानसि नोगोद जाखायो बे मानसि बुरजा जाफुनाय समावनो ना हाबनांगौ ओमफ्राय ना जायै लोङै ओरै लासै ओंखारफ्लादो ओमफ्राय दालाय मम' सुप लोंनानै खुंग्रा सेलेखा गवा होमबा ओरै फुगारफ्लादो आरामनो आं ओंखारबानो नोंसोरबो लासै ओंखारदो होनबाना जेबो फात्ता मोनला दखानदारिया मा फात्ता मोननो फैसाबो होनांगौबाय आं जाग्रायाव जायोसैथ' 50नि 6टा होयो सोर बेल' आंनि जाग्रायाव 7टा होयो 7टा मिथिबाय सिरिथा आं जाग्रायाव ना 5टा होयो 5टा ओमफ्राय बिराद गिदिर गिदिर ना बुस्थुआ ओमफ्राय ना मोनसे जाबानो जानाय बायदि मोनो अमायाबो ना रग' रग' गिदिर गिदिर होथारो नोंसोर आंगायजोबगोन आंगायनानै आंनो होजोबखागोन आयौ आंहासो नोंसिनि खदै मोननायखौ नुनानै लुगैजोब्बायलै आयौ नंगौ थौ बिदिब्ला नों जाग्रायावनो जायोसै थौ जानो लुगैजोबखायो दा खोनाबानो सिथा दे लाफिननि नोंहा ओरै जाबोनांगौ सिखाव मोदैखौनो माखौ बाला खाजा वाव होनदों वाव थाथ' फैयामोन मालाय नों नाहरनायथिंथ' हनै खुमब्रा फिथाइसो दङ जाबाय हनै नानांगि सोर ओमफ्राय एक्सन मादोंमोनलाय एक्सन लुगैजोब्बायलै आयौ